लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो ना आंनि लोगो फैगासिनो दङ ओमफ्राय नैबे गस्लाया आंनि आरो ना लोगोफोर माने सार्टजोंहाय माने सेट मोनफानायमोन आरो ना बियो ओमफ्राय फिसा जाथारो आरो गानजायो आंबो गानो गाननाया बाट सनालिनो हामो गानहोनायनो आं दिनै आंनि गस्लाखौ आंनि बिदिनो मेरला गस्ला दं आरो ना लोगोफोर गोदाननो ओमफ्राय अबेबा गस्लाया फिसा ओमफ्राय माने आं गाननोबो मोजां मोनो नालाय गानो आङो बायहेरायाव थांबा खिन्थु जोंनि लकेलाव होनबालाय जोंनि लकेलाव माने मानसिफ्रा गाज्रि नोजोरजों नायोना बेनि थाखायनो आरो ना गस्लाया सनालिखौ गानहोनाय दे गस्लाखौलाय सनालिखौ माने गानहोनायनो आङो देलायहोनोसै बेबो थांगोन नालाय बेखौबो सोरजों गालांना लोगोफोर रावबो गैया ओमफ्राय हासबेन्डआबो दा डिउटियाव थांगोन ना ओमफ्राय बे डिउटियाव थांगौ मानियानो ओमफ्राय दा आं फैस्लाबनो हाया मानो हाया जागोन ना लोगोफोर बेनि थाखायनो आरोना हामगोन आरोना बेनोबो गस्लाया देसो दे मोनसे दे सनालिनो गिदिरद्रायगोनसो नामाथाय भगबान आरो रांबानो जालायो दा बेखौ बोनानै होना अ हामगोन लोगोफोर हामगोन जा मोजाङैनोबो हामगोन आरो जालाय मा जाखो बे सोर मेसेज हरखोथाय आंनाव र' नायनो आंनि लोगोआ थारमाने आं होनदों नालाय ओंख्रि गैया दालि जहल ओमफ्रायो माबा दाउदै भाजाल' आरोना दाउदै एरग्लिदों आङो माने हासबेन्डआ अमलेटखौ जानो मोजां मोना ना लोगोफोर बेनि थाखायनो आङो एरग्लिदों आरोना ओमफ्राय आं होदोंमोन नालाय बे जोंनाव ओंखाम जाफैनो होनदों नालाय आं होदों ओंख्रि गैया जेबो ना बेदर लायनाय जायाखै दालि जहल दाउदै एरग्लिनायल' होननानै ओमफ्राय मेसेज खालामदों आरोना बे बायाबा आलु भाजि एवना दोननानै खिन्थु आलु भाजिया एवखानाय दङ आं दहाय खोन्थानो बावगारदों आरोना बेनो लोगोफोर ओमफ्राय एवनांला आरोना आङो बोरैबा आं दहाय जानो होननानै एवखादोंमोन ओमफ्राय गेसबो गैया ना लोगोफोर अराव बार संबाय थानो बायो स्कुल थांग्रा नङा ओमफ्रायो मा होनोमोनलाय ओंलै र'ना आं रायज्लायगासिनो दंना बे जा डिस्टार्बथार ना लोगोफोर आं माने रायज्लायबाथाय ओरैबायदि रायज्लायदो दे स्कुलनि फेन जायो नामा बियो स्लेक्ससो दा आं माने एसे गुसुखाय स्कार्ट गानहोनो नागिरदोंना आं बेखौहाय स्कार्टखौबो आङो फसायनानै जखन क'क्राझाराव बाजार इन्डियाव थांदोंमोन लाबोफादोंमोन आरोना आं जा फसायनानै लोगोफोर 300 ना बेसेबांबा लादोंमोन आरोना 300 बेखौनो गाननो नागिरदों बियो आंनि गस्लाया जा मोजां हामबायना लोगोफोर आं दा देखायगोन फाइनाल लुक जाबा ओमफ्राय थारमाने बे लोगोनि बिनानावा फेशन श' खालामो आरोना बियो ओमफ्राय माने बै फेसमाथायावहाय नानिमोननि स्कुल खाथियावहाय फेशन श' जादोंनो बेखौनो नायनो नागिरदों आरोना नै स्कार्टआ नैबेनो नैबेयाव ना मोनसे आलायग्रा माबा दंमोन आरोखि ना एम लिरलायलायनाय ओरै मिडेल बायदि दंमोन सोखाबाय बियो लोगोफोर एकदम माने मोजांखौनो गानखाया ड्रेसफोरखौहाय दे नै सनालिया रेडि माबा बोरैबा गानदावैखाय मोदोमखौ लांदां नुदों आरोना लोगोफोर ओमफ्राय सुखुवा ना आंबो माने बे गोजाल' गाना आरोना आं माने शार्ट गानदेरो जे मोनफानाय बेजोंहाय बेखौ माने सेटखामोन नालाय मोजां माबायदि मोन्दों गस्लाखौ गाननानै बाबिनि गस्लाखौ गाननानै मोजां बाबिनि गस्लाया बिदिनो फिसा आंनाव मेरला गस्ला दं आरोना आरो आं नागिरगोन माने जिनिसफ्रानो सर्टकेसाव थाला जोब्बाय आरोना ओमफ्राय जेरै मेरैनो गाननायबो जाया नालाय ओमफ्राय दोनदाबनानै नै बेना उदैया थिंख्लि उदैया सनालिनि थिंख्लि उदैया ओमफ्राय बे गोजाल' गानहो आरोना लोगोफोर नैबे कटखौबो गानहोगोन आङो दे गानसै र' दिन्था आं बानायना होनोलाय आरो बिदि गानगोन आरोना बे माने गोजाङो नालाय ओरैनो स्टाइलनिल' माने गोजांबा बेखौ गानहोगोन ओरैनो लाथ'गोन आरो बेखौ थेबाबा बिदि नुयो दे होमबा लोगोफोर र' दा लोगो फैबा देखायगोन आङो ओमफ्राय थारमाने दाउदै एवनो नागिरदों दे आं लोगोफोर अरावहाय थाङै दा सनालि गिदा थाङै दा थारमाने दाउदैखौहाय आं दहाय दैथाम लाबोदोंमोन ना एरग्लिनानैसो दोनदों ओमफ्राय बेनि थाखाय एक्सट्रा दाउदै लाबोनानै आं मामलेट खालामनानै दोनसै आरोना लोगोफोर स' बिदिब्ला
दा लोगो मोनफिनसै लोगोफोर दा माने रेडि जाखांनानै दा खेबसेनो थांसै समाव देखायनोसै दे लोगोफोर आं जल्दि माने दावदैखौ एवनानै देलायनानै लानोसै ओमफ्राय दा बे फैबा ज' सानैजों ओंखाम जानोसै आरोना आंबो जायाखै माने आं बेखौ फैगोन होननाय खोनानानै ओंखामखौ जाना लाखानोसै जल्दि रेडि जानोसै बिदि सानदोंमोन आरोना ओमफ्राय बियो फन हरनानै होनहरफिनबाय ना आंबो ओंखाम जाहैगोन होननानैहाय ओमफ्राय दे होमबालाय दा फैबा ज' जानोसै साननानै जाथ'वासै आरोना आंबो दे होमबा लोगोफोर आङो जल्दि दावदैखौ ममलेट बानायनोसै ओमफ्रायो देलायनोसै आरोना खिया जाखांनायखाय उन्दुनाया एम्बुआबो हास्लाबा लाजिनांनोबो गोरलैयावनो सिखांबावबाय बे उन्दुनायाथ' मा मडेल उन्दुनाय जायो नुवाखै मैखि खिलायलायनायनो गाज्रि 1 hour later. हाय लोगोफोर जोंहा थांनोसै रेडि जाखांबाय लोगोआ बेनो आंना सनालिबो दं आरोना सोरजों गारबोनो सनालिखौ रावबोथ' गैया न'आव हासबेन्डआबो डिउटियाव थांसै नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय आं गय फिसा गरसे जादों आरोना दिनै गय जाबा मिनि जाया लोगोफोर हारियाव सिथाबजोबो देलायबाय आङो रावबो गाज्रि होननाङा दे लोगोफोर आं बिदिनो गानखायो सम देलायो आरोना देलायो आं माने एनि टाइम गस्ला लंपेन्ट गानखायो गाननाया माने दख'नाखौ गानदावैखाय अयभास गैयैखाय सुखुवा न'आव थानायावबो खिन्थु जाथि खुरमायाव थांबा गानो दै लोगोफोर आं इसेबां गाज्रि नङा जाथि खुरमाफोरनाव थांबा गाननांगौ जायोना एसे लासिंसिं जायो नालाय ओमफ्राय न'आव थांबा खिन्थु गाना आरोना आङो देनांहाय माने जोंहा दाबो एसे माबा दंबावो नालाय बेसोर माने जोबस्रांजोबबा गाननानै थांगोन आरोना दे होमबा लोगोफोर थबावबाय थादो जोंजों लोगोसे नायफादो फेसन श' माबायदि जायो जोबखोना माखासे मिथिदाना जों थांनाय लोगो लोगो जोब्बायलायनो रिसा सेसखा थौदो होमबा लोगोफोर थांबाय थाग्रोसै नायग्रोदो ना माथो जाला नामा हाब्रुबिल थांग्रा लामा मोनबाय नै या ओइ जरे मारुतेला नै बियो खर'आव था नाङो दै मोजाङै माबायाबा नाङाखै नाङो होनदां आयै आंना आखायानो गावलाजोब्बाय नायै जाखाया आरो अराव ओंखाम ओंख्रि संनायजों बिफांखौ जा मोजां नुदों सारि नैबे ससेयाव एकदम माने फिलिंसखौहाय मोजां मोनलायलायो आरोना बिफांजोंहाय बे ससेयावहाय जा मोजां मोनो बोरैबा हेप्पि मोनो गावखौनो गाव बिनि बामखौ बोखारबाय नामासै बामानो फिसाखासो या हाब्रुबिल हाई स्कुल आरोना एकदम गुवारथार बेयावनो जादों आरोना लोगोफोर प्रग्रामा फेशन श'आ बेयावनो जादों उन्दैबो दंथ' मानसिबो दंथ' ना बे आरोना लोगोफोरजों लकेसनावहाय नायसै फेशन श'खौ बरिं जों न'आवबो माथो खालामनो नायफैबाय आरो टाइम पास बिनानावमोन खालामनायखौनो जोंथ' खालामनो रोंखाया जाहैबाय जाय अमा बायदिसो बुंजोब्बाय सामफ्रामबो जानाय थानाय उन्दुनाय जागासिनो सनालिखौ थिखोनांसिगोन जरे मारुतेला सफैबाय नै जोङो मिस तानवी the day I die. Hey, swing those hips around, can't stop, roll back down. My ladies, short, tall, thin or wide, always down and ready to ride. Please stay small. Please make up a phone for her. Contestant number 8. She is the first finalist. Yes. Contestant number 11, please stay strong. Contestant number 11, she is the second finalist in the top 3. Stay strong. Contestant number 9, you are the last and final
participants who have not selected to the top three. They will be felicitated by our judges. जेननायफोरनोबो ट्रफि होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय देरहानायफोरनोबो होगोन दा इसोरो दा मा होयो ओमफ्राय जेननायफोरनो ट्रफिखौ होगोरबाय बिसोरनो होखांना बिसोर थांथारसिगोन खोमा नायनोसै र' दा मा होयो बिसोरनोबो देखायलांसै थुनलाइया सेकेन्ड रानार मोनबाय आरोना She is the second runner-up of Miss Ghost 2023 is. Any guesses, guys? Any guesses? Who is your winner? Who is the winner? So the new Miss Ghost Saigon Diva 2023 goes to. Please give a applause. She is the new Miss Ghost Saigon Diva 2023. Means the first runner-up is Miss Meenakshi. So the new Miss Ghost Saigon Diva. And especially the camera. जोब्बाय आरोना लोगोफोर प्रग्रामा ओमफ्राय ज' माने फट' खेबदों आरो गासैखौबो He has a computer class, but he has. लास्ट Ready, you know? जोब्बाय फेशन श'आ ओमफ्राय थथ' नेबाबो फैयैखाय थाबायबायसो जोङो बाजारसिम थाबायलांसै बाजारावबो हाबैखानांगौ नालाय एसे मा होनदों थाङानो गाबोन थाङानो मोनफैबाय जों ओमफ्राय ओरैबायदि बिहिर ना बाजारावहाय थाबायनो बानानै थथ'जों फैबाय माने पार्किं खालामनो जायगाखौनो मोना ओमफ्राय थथ' ड्राइभारा फैसा खुस्राखौनो हराखै आरो दा बेखौनो थाबायफागासिनो नै दैयानो ट्रेडिं खालामजानानै लानिलै लोगोफोर एसे माने मुसफोरा ओरैबायदि नायजालाना लोगोफोर पार्लाराव हाबहैनानै लानोसै वा मा नायदों बिसोरलाय ओइ दिदी আমার হেয়ারটা স্টিল করলে কত নেবে এখন করব না জিজ্ঞাসা করি কো আগে আসো পয়সা হইলে করব আর কি না ট্রেডিং নাই চুল নাই একদম কিবা হইছে 2000 फाग्लिया आनिखाने 2000 बियो आंनावहाय बोबाय थाबाबो बोसोरैबो जायो होमबाबो 2000 माबा दानो खालामथ'जाया आङो र' एसे साननै सानथाम उनाव खालामजागोन ट्रेडिं खालामना लाग्रोसै र' पार्सेलाबो खालामजागासिनो ट्रेडिं खालामखांनानै जोङो नै एक्सप'आवसो बेरायनो फैबावबाय आरोना लोगोफोर बेरायनोसै ओरैनोबाथ' फैसा गैखाया ओरैनो खालि बेरायनानैल' थांगोन आरोना नायनानैल' फैसा गैया दै लोगोफोर जेबो बाया आरो जोङो दा बेरायनानैल' थांगोन जोङो नै एक्सप' मोनफैबाय आरोना जों लोगोफोर नै एक्सप'आ मा लिरनायथाय आंथ' सिनायखाया असमियानिखौ जाग्रा जादों र' दा लांगोन दे वान कारपेट आरिबो फानदों आरोना गेलेग्रा गैयाहाय फैसा गैया बायनो आंनाव होनखायो गथ' दा लागोन र' मोनसे लाना होगोन आं दा फुनग्रा लानो नोहाय र' दा लागोन र' थांसै लागोन मा बायदों आयं मा बायदों आसान बायदों नै बेखौ मोना फैसा गैया आंनाव एफा बुरजा बायनो दा बैयाव मोनसे बायनां मा लानोसै आयु इबो 250 थाङो जिनिसफ्रा मोजां मोनो आरो दामफ्रा बुरजा उन्दैफोरनि गोजाजोबसो गासिबो गस्ला गरमबो फानदों ब्लाउसआबो नै मोजां 200 थाखा थारनो आं दाख्लै बाजाराव थांबा एसे खम होनदों आरोना बिनिफ्राय थ' दामफोरखौनो कस्टलिथार जिबावनो आरो ওই ক্যান্ডিটা কত 20 টাকা সবগুলা
नैबे 10 टाकानो ओमफ्राय 10 টাকা এটু 20 টাকা এটু 20 টাকা কোন দিন বানাওয়া আজি বানাইছি আজি বানাইছ না ঠান্ডা ঠান্ডা হয়ে গেল সব হবো তো ঠান্ডা দিনে ঠান্ডা তুমি কয়টা কাপড় কিনছা দে এটা দে দুইটা ক্যান্ডি একটা দিয়ে দাও এই ক্যান্ডিটা কত ক্যান্ডি একটা দাও सफैबाय आरोना लोगोफोरा ओमफ्राय ओरैबायदि मेंबाय उफ मै आदै गोलैलायनोसै आङो माने खरसाबो खालामबोखाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोआबो हर थालांगोन नालाय ओमफ्राय दा ड्रेस चेन्ज खालामसै ओमफ्राय थोरसिखौबो सुलाङाखै दहाय हाखौ दाखौनो ओमफ्राय जल्दि ओंखाम संसै गेसथ' गैखाया अराव संनांगौ नालाय लोगोफोर दे होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेसेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन दे लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल